Hello everyone, welcome back to my channel लोगोफोर नोंथांमोनखौ आं दिनैहाय गोबाव समावनिफ्राय आं भिडिअ दिनै मोनसे लानानै फैलायबाय लोगोफोर नोंथांमोनहा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम लोगोफोर और लोगोफोर आङो माने भुटानखौ एकबारबो नुवाखैमोन ओमफ्राय एबाराव नुहैबाय लोगोफोर एबाराव नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे नायलांबाय थादो लोगोफोर आरो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर जों बबे बबे जायगासिम बेरायनानै फैगोन दा माखासे मानसि लोगोफोर दङ आं ब्लगखौ लानो लाजियो आं लायाबो जानो हागौ लोगोफोर लाजियो आङो भिडिअखौ खेबनो माने आं रावबो गैयाबासो आं भिडिअखौ साफायो आरोना लोगोफोर बिदिब्ला मा बुंनो लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखासै नङा होमब्ला आरो आं इसिग्राब मोजां इडिटबो खालामनो रोङा आंहा मबाइलाव इसिग्राबनि रोंगौथिबो गैखाया लोगोफोर माबाफोर जुदि भुलफोर जादोंबा माबाफोर जुदि बबेबाफोर गोरोन्थि जादोंब्ला बेखौ नोंथांमोना खेमा खालामनो होबाय लोगोफोर बिदिब्ला मा बुंनो लोगोफोर भिडिअखौ स्टेप बानायसै मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम लोगोफोर प्लिज अननानै बिदिब्ला मा बुंनो लोगोफोर आंजों लोगोसे नायलांबाय थादो लोगोफोर First time. Jujatau nonga nungjeng nangdi nungi mohor mukanga mentia mana geseabere meneang nangkau hastai naya jujatau nonga nungjeng nangdi nungi mohor mukanga mentia mana geseabere meneang nangkau hastai naya gauni to खालामनानै खेबसे आंखौ बुजिगोन नों अननाय आंनि बेसे गोथौ गावनिथ' खालामनानै खेबसे आंखौ बुजिगोन नों अननाय आंनि बेसे गोथौ दानो दङ दानो गैया नुफा माफा साया माया सिमाङाव दाफै फै नों मोगथां जानानै फै नों मोगथां जानानै गोसो जाबा बिदिमोन होनलायदो हे ओरैबायदि गोजौ आंहालाय बिखा गैला खुगायाव राव गैला मा होनना सोंबावनो माबोरै मिथिबावनो आंखौ बानो